ससे भिडिअआ आगरतलानि त्रिपुरानिफ्राय सफैदों आंनो हरदों लोगोफ्रा होनांगौ होननानै ससेब्लाबो हो होनना बुंनायखाय आं होनाय जाबाय। गामियावसो दंफैयो दे खैला मैला ओरै स्कुटि सालायबोनानै अयथासार हाद्रि जाबोबाय मोखाङा हाद्रि जोबथार न'निफ्राय ओंखारनाया बारा गोबाव जायाखै ओरैहाय दिनै बिहावनाव फैदों बैयावहाय बिहावनाव नैबे बिबोनांनिसो न' बाथ्राया जाहैबाय मा जिहेतु जाथाया जानानै थांबाय जाबायबो जादायाखै नङा जाबायबो दा ब्रासिन दुखुनांथावनासिन साननो गोनाङा नैबेसो बाथ्राया खाथियाव थाना दंबावो थाना लोगोसे आरो सानजागालि थाना ओमफ्राय सोनाबगालि फरेस्ट अफिस गोदोहाय आर्मिफोर थायोमोन बावहाय फरेस्ट अफिसनि खिबु उनाव आर्मि केम्प दङमोन थ' बावहाय जेरैबायदि नुहुरबाय आं माने हाथियारफोर दांनायफोरखौ आरोखि हाथियार लानायफोर आंनिब्ला हाथियारखौ माबायदि बिसोर ट्रेनिं मोनखो फरेस्टनि बे राइफल लाग्राफ्रा ना बिसोरनाव ट्रेनिंआनो गैया ना मा जाखो गावनि जिउखौ गारनानै खारलायनाय एफाराब लासिं सिं आंनिब्ला बावहाय बै लाग्राफोरनिथ' दस गैबावासो होननानै बुंबावगोन आं दा सासे आदिबासिया AK-47 खौ मा खालामदों बियो बुंबावदोंसो दा बे जिनिसाव बावहाय आखाइ होनो होआ जों इउथ्सफोरखौ बा गथ'फोरखौ मानसिफोरखौ रायजोफोरखौ बेयाव आखाइ होनाय लगे लगेनो गुबुन रोखोम जागोन ओंखायनो होआ गाज्रि जागोन ओंखायनो आं बेखौ पुलिसफोरनो गथायफिनगोन होननानै बेखिनि बाथ्रा बुंबावदों सासेनाव राइफला गंब्रै साइड फारसे गंनै साइड फारसे गंब्रै लादों राइफल 303 खौ होनबा दिनै बे AK-47 आरो 303 राइफलाखौ बैसोर दांलायबाय होनबा बेसेबां गिख' गावनि जिउ ना जिउआ बावहायनो दं थैनाय थांनाय गासैबो बे हाथियारावनो दंजोबो आंनि हिसाबाव आंनि अंकआव आंनि थौले मेलेमावहाय आंनि बुजिनायाव बे फरेस्टारानो जा बा नैबे AK-47 हाथियारनि रिक्सा सोरनावमोन बै बेक्तिफोरा गभर्नमेन्टनि हिसाबै बियो सासपेन्डजों लोगोसे बिनि साख्रिया केन्सेल जाबावनांगौसो ट्रेनिङाव बेफोरबायदि सिलाय खावनाय मानाय बिदिखौ फोरोङा नामा साधारन जों आन्डारग्राउन्डफोरनि हाथियार ट्रेनिङानो बेफोरबायदियाव स्ट्रिक्टनो माबा थायो दिनै आरो बिसोर गभर्नमेन्टनि बावसो थ' बेफोरबायदियाव खुनु ट्रेनिं गैया होननानै जों बुजिनानै मोनो लुज जाहोलांबाय माथो स्टेट गभर्नमेन्टआलाय पेटुवा पुलिसफोरखौ रिटायार होनायनि माबा खालामबाय थादोंमोन उदै गिदिर पुलिसफोरखौ मा अबस्था जानानै इन्टारेस्टिं दुखुनांथावना स्टेट पुलिसफोराबो आरो मोनसे रासिन दुखुनांथावनाया थिग आसे ज' जाजाय दिनैहाय आदिबासिफ्रा इमोसन बा दुखुजों बा माबा मोनसे गथ'खौ जुदि डास्टबिनाव फरेस्टारफोरा जुदि गारदोंबा बा बहाबा गथ' खुदियाखौ गारदोंबा बे बिराद दुखुनांथावना जादों आरो बेफोरबायदि दाजाथों आरो आइजोफोरनि सायाव बुनाय बा आखाइ होनाय ना बेफोरो एसेब्लाबो दुखुनांथाव आइजोफोरखौ बुनायनि थाखाय हौवासाफ्रा ड्रेस गाननानै बा माबा मोनसे गाननानै बुनायनि मोनसे राइट्स गैया बावहाय खारन अमेन पुलिस दं बा बिदिनो दंखायो बिसोरखौ होबथानायनि थाखाय बिभाग दंखायो बे हिसाबै मा हिसाबाव बिसोरो आखाइ होखो बेखौ बुजिनो रोंला आरो बारासो बुंखो ना मासो बेखौथ' बुंरोंला दा आरो नैबेबाव खोथाया खाथियाव पुलिस थाना थानानैबो फरेस्ट अफिसाव दिनैहाय पाब्लिकफोरा ज' जाजाय गारि सावहैबाय बा माने गेट नारहैबाय बा बावहाय माबा मोनसे जानो थांगासिनो दङ बिनि असिया मा खालामदों मा खालामना दङमोन जे मानसिफोरखौ थिनहरनांगौ ना थिनहरनाङामोन नङा होमबा
तो होनबा जोंनि बिटिसि आव फैनाय बा असियानो होनबा आइसियानो होनबा माबायदि एकदम केयारलेस होननांगोन माने स्ट्रिक्ट गैया इजि लाबाय थायो सब समय माने रेडियानो गैया एनि टाइम माबा मोनसे जानो हागौ बेफोर रेडि थाखाबाय थानांगौ आन्डारग्राउन्डफोरा बेफोरबायदिनो खाबु मोनो तो बाथ्राया जाहैबाय मा बियो पुलिसनिबो दुरबलता दङ आं जा नुनाय पुलिस बिभागनिफ्रायबो रायजोआथ' बहुत बुस्थु खालामगोन बहुत लन्द' बन्द' सिफायगोन मागोन सावगोन मोनसे दुखुजों बयबाबो सोरनिबा फिसाया बुजायोब्ला बा माबा मोनसे खालामोब्ला बिसिफ्रा थांनानै एसेब्लाबो रायजो राजाफोरा थांनानै ज' जाजायनो थांनानै हुलुस थुलुसाखौ खालामखागोन बे निस्सय बे आरोखि तो खोनानो मोन्दों एसेब्लाबो रनिखाथा ओनसोलाव नर्मेलाव फैबाय आरो बियो बेफोरबायदि थाबाय थानाय नङा जों बर' जानायमोनब्ला बै हाथियार दांग्राया फिखुङा थाव फुननांगौमोन लोगोसे ओरैबायदि बुग्लि जाबायमोन दा बुंसै बुग्लि जागोन मेन गोरोन्थियानो जाहैबाय जोंनिया जायगा जायगा आदिबासिफोरखौ सोना दोनो नालाय फिथाइया बेनो जोंनि जाय सोनानै दोनग्रा जायफ्रा बिसोरखौ दिनैहाय सोनानै दोननाय नङा होमबा बे फिथाइया नैबेफोरनो मोनफा मोनफा दिनै जे रनिखाथायाव जादोंना बेफोरनो मोनफा मोनफा फिथाइया माने दा जाफिनथों जोंना बिसोरखौ बिराद आंगो आदिबासि सावथालफोर जौ खापसेजों फिदिंनो हायो जौ खापसेजोंनो बायदि रोखोमनो बिनो हायो नङा होनबा बेफोरबायदि दा आदिबासिफोरखौ खिबु एरनायदो एब्रावहाय बर'फ्रा लासै लासै बिटिसिआव माइनरिटि जानो थांगासिनो दं बर'फ्रा सोरबाया बुंदों बर' जाथिनि बागै आंनियाव आंखौ एडभाइस दा हो बेफोरबायदि खिन्थुबा दानि लाइमोनफोरनिफ्राय सोलोंनांगौ दं जायफ्रा दिनैहाय बर' जाथिनि बागै आंनि सिगाङाव आंखौ दा फोरों बा बर' हारिनि बर' जाथिनि सोमोन्दै आंखौ दा बुजाय बेफोरबायदि दानि इयुथ्स दानि जेसेबां बर' लाइमोनफोर दं बिसोरनिफ्रायसो सोलोंनांगौ होननानैसो आं बुंगोन दा जायफ्रा सोलोंनांगौ बुजायनो नाङा आंखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंग्राफोर बे बाथ्राया तो गोलाव बाथ्रा बुंबाय बेनि सायाव बुंबावोब्लाथ' गोलाव बुंबावनो हायो बुंगौमानि जोंहा दायानो जायो गाबोननो गुबुन रोखोम केसाव फासायनानै आरो सोफिनगोन खुनुरुखुम खस्थ' मस्थ'जों जोंहा हाइनेस्ट केस फोजोबनानै लाग'नो हाबाय बे आरो बाथ्राया तो गोलाव बाथ्रा बुङाखै बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि